Hello everyone, welcome back to the channel. This is Beraipwibai video creator. लोगोफोर जों दा दंफैयो शिवसागराव जोङो परशुराम कुन्डआव दुगैनो थाखाय थांनायमोन नालाय बेनिफ्राय हरजों हर फैनानै दा शिवसागर तलातल न' माबा माबि नायनो होननानै जोङो फैबाय आरो दा जोङो नैबे जाहैबाय तलातल घर जों दा सिङाव हाबलांनोसै चलो मेगन मोदै रानथाब फोनथाब सानसे हरसे गाड़ी गाखोनाय ओमफ्राय दा नैबेहाय टिकेट लायो आरोना टिकेटआ 20 रां लायोनो जों दा सिंथिं हाबनोसै माखासे हाबग्रोबाय नैबेहाय टिकेट काउन्टार सोरबाफोर फैयोबा केस लानानै फैनाङा अनलाइनसो जायो आरोना 20 लायो सासेयाव पर पार्सन 20 रुपिस टिकेट लागासिनो आदैमोनाबो दहाय जायाखैमोनलै अनलाइन जाबाय दायो नै सिङाव हाबबोबाय चलो गोदोनि राजा महाराजाफोर थाग्रा ओमफ्राय बेवहायनो जुद्ध जायोबा थाखुमायोमोन आरोना नै कालारफोरखौबो गोदान होआखै जेरै दं बिदिनो दं दायो फुंनि सम नालाय एसे खुवा नुदों नोंथांमोना मादिबा जादों माने साना क्लियार जायाखै बोथोरानो मादिबा जादों दिनै सानानो ओंखारथ'वाखै नै दाबो बरिया नै बे गोदो राजाफ्रा मा खालामोमोनथाय बेजों मिथिला नै गोलाव लहासोना माबासोथाय लहायानो जागोन नामा डेन्जार बेफोरजोंनो बुलायोमोन आरोना सुथुरफोरखौ ओइथिंबो दं मोनसे नैथिंबो नै गाथिथां माथां आरो गाथि बायदि नुयो नै लहायानो बिराद गिदिर लहानो मैसो गारिनिसो ना मानसिमोनब्रा बेलाय आगर दंजोबो नै फैद' हाबबोद' अबाव मोजां थाबाय थानो मेगन मोदै ओंखाम उखैनाय हरसे गारि गाखोनाय शिवसागर बेरायफैदों जों दा नै तलातल न'आव हाबबाय ओइथिं माखासे बेरायखांबाय थ' निस्का रड मोनसेबो गैया सब इटानि बानायनाय गोजा नै गोदोनि राजाफोर थाखुमाग्रा राजाफोरनि थाग्रा नै थांगासिनो गाखांबाय बाजैमोना बाजैसोना आब'सोमोनलाय बावलांबायलै चलो गोलांगोन दै मामि बरिया हाबजायोलै चलो गोदोनि राजाफोर थाग्रा न' हाबैखांजोब्बाय आं दहाय बैफोराव हाबैजोबनो हायो आन्दाया नै मन्दिर बायदिबो नुलायलाङो हाबजायो अंदर कोई है दानख'नाय नै
लागाव ओरै सिंजों हाबजायो गोदोनि राजाफोर थाग्रामोन दिनैसो नुफैदों भिडिअफ्रावसो नुलाबाय थायो मानसिफ्रासो फैबाय थायो मालाय स्कुलनि गथ'फोरखौ लाबोयो आरो बेरायनो बांसिन फैफेरनाय जाया नालाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नै हाबलांगासिनो सिङाव लामाफ्रा नायदो नै ओरैबो लामा ओरैबो लामा खोमसि लागाव माबा गिखो ना मा आयौ गुदुं सिङाव हाबनाय बायदि मोनदोंना थाखुमायोनो राजाया थाखुमाग्रा हनै सिङाव राजानि थाखुमाग्रा गोबां गुदुङा ओरैबो ओरैबो थाखुमाग्रा ओरै खारलाय थाखुमायो नै सब गुदुं गोजा खाथ्रामोनलै बिथिंबो दंजोबो नै गुदुङा ओरै फै Transkaya नै सिङाव गुदुं गिदिर वा मा जिनिसमोन बेलाय मा खालामग्रामोन इयो नै निसान जानो थोरसि सुग्रासोमोन नामा दुदु दावदां वाव ओरै हाबलांजाजोबो नै लागाव ओरै सिङाव हाबजोब्बाय ओरै फैफिनदो ओंखारबाय नामा मादैया फरायनायाव खोनादोंमोन ओरै फैदो नै ओरै हाबबोदो ओरै हाबबो वाव सिं सिं हाबबोबाय नै लोगोफोर दुदु दावदाव थाम्फै दंथ' सैमाबो लेंहरलायलांबाय आंहा बिखुनजोफोरा अयथासार थाम्फै चिउ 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 गुदु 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 ओरै फै वा बेयाव खारै आन्दायहोयोमोन आरोना गोदोनि राजाफ्रा मेन ओरै हाबबा ओरै ब्लड ओरै हाबबा ओरै ब्लड रड मोनसेबो गैया न'आ रड मोनसेबो गैया आरोना होमबा जों ओरै सिंथिं ओइ जों फै गोजौजों गाखोहैगोन आथ्रा दङ ओरै हाबबा ओरै ब्लड ओरै हाबबा ओरै ब्लड ओंखारजायो आरोना लामाया फैद' लाखिजागोनबो बरियाखा तनिष्काया सिगांथारलै देन्जार जाबखोखा नै इथाया वाला गुलि गावबाबो हाबनाय नङा खाथ्रा रोजा रड मोनसेबो गैया ओइ नै राजाया ओइ नै लागाव गोमायालै बेनो ओंखारहैजोबो नै ससेल'सो बियो तनिष्काया गाखोबोलायबावो बा गोजौआव हारसिंनो एबार लादो बरियानो मा दं
हा निस्का फै ससेल'सो फै हाबफै थ' हाबदो बेफोरावनो थाखुमायोमोनब्रा सब राजानि न' गोजा जुद्ध नांग्रा जायगा सिबबाय थायोब्रा बेखौ थ' लोगोफोर दायो जों बेरायखांबाय आरोना ओमफ्राय दाबसे जायगायाव बेरायहैबावगोन बेथ' जाहैबाय राजाफोरनि सुरांग ना सुरां बेयाव हाबबाय जोङो गुदुं सिङाव गोदो माने राजाफ्रा जुद्ध जायोबा बेवहाय माने थाखुमानानै जुद्ध खालामोमोन आरोना थाखुमायोमोन बेहाय दा जों थांनोसै नैबेनोमोन आरोना बरियानो बिराद बरिया दं नै बुस्थुफ्रा ओइ रनस्का ओइ बोखाना गान्दा मैफ्राबो नै बरिया बरिया मोनदों धनेस दाउ खासेव नै बायदिसिना लानो नागिरदों जोंहा दै इमान गिदिरखौ लायो नामा माखौ लागोन आलाय नैबेखौ लानो नागिरदोंमोन नै दामानो बिराद बुरजा होनदों बे माथामखौ लानो नागिरदोंमोन आं मैबो ओमफ्राय गान्दाबो मैदेरबो बेखौ लानोसै बे मोनसे दासो कालार लगायनो होफिनदों आं नै दादारफोरा लयसो इতিয়া हय কালারটো লগাই ঘৰ ক'ত দাদা আপোনাৰ ঘৰ ইয়াতে ন জয়া ঘৰ फिनिशिं खालामगासिनो मोदाननायनि खासेव लाबाय गान्दा लाबाय मैदेर लाबाय ओइथिं मोजां मोनथारो लोगोफोर नै दायो रंगत मोनफैबाय नै नायनो हागोन रंगता लागा नैबेनोमोन आरोना रंगत नै फटक लागासिनो बेनो शिबसागरनि रंगता लोगोफोर जोङो तलातल न' नायनानै फैखांबाय दायो बाबा शिबनि बाबा महादेबनि मन्दिराव हाबबावनोसै आरोना दायो नै जयधल थांगासिनो दं दा जों ओइ गारि दं थांगासिनो फैद' थांगासिनो सनानिनो बियो सनानि जौना मुकेश आम्बानी दायो सिङाव थांगासिनो जों दा बाबा महादेबनि मन्दिराव मोनफैबाय जोङो शिबदलाव लोगोफोर नै शिबसागरावनो दं बियो नायनो हागोन नोंथांमोना बिराद गिदिरखा आरोना नोंथांमोना बै थिखिनियाव गोमो कालार नुदोंना बे सनानि बे सनानि माबाखौ दानखौ मुकेश आम्बानीया होदोंनो मुकेश आम्बानी बिराद मानसि फैयो तामाम गिदिर जोंना भक्तफ्रा नै बिथिं दङ बयबो आलारि बाथि सावबाय नैहाय नै
बिथिं जेवारि लागायबाय जोंना जों दा बाहेरायाव खुलुमखांना फैबाय ओमफ्राय नै बाबा शिब महादेबनि शिब दल बैथिंबो दङ मन्दिरा ओमफ्राय ओरैबो दं बिराद गिदिर जों दा नै हाबनोसै हाबबोबाय Mama Volenath. Chúng ta bụi bút luôn và xin đây. Con Baba Nondi. Baba Nondi. Hai này. Baba Shivni. Dewa. Hai. Beraipwibai. नैबेहायबो खाजानो हायो बेफोरनो खाजादो जों दा फुजाबो होखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो थांनोसै आरोना आफा गुरुमोनाबो होखांबाय बयबो फैयो जाय जाय भलेनाथखौ फुजियो बिथांमोना फैयो जोंथ' माबायावबो थांखांबाय परशुराम कुन्दआवबो थांनानै दुगैना फैबाय जोङो बेबो पाप पुण्य जायो नालाय पाप मावनायफ्रा दुगैयोब्ला बिदिनो मालाय फट' लागासिनो मानसिफ्रा जों दा थांनोसै जों दायो सिङाव हाबनानै खुलुमनानै फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय माखासेया थांबाय बासाव जोंना माने बासखौ गारि लाखिग्रा जायगाया एसे गोजान नालाय मन्दिरनिफ्राय ओंखायनो थाबायनांदों जोङो बिराद थारा-थारि मेंबाय खारबोजोब्बाय ओइ नै जोंना बासा ओइलायनो गंनैया साइनबर्ड होनाय दंखायो ओमफ्राय गोजा नायथ'नोसै खोमा फैदो नेगासिनो जोंखौ दा रायबावसिगोनसो बियो ओरैबायदि हाखु-दाखु बहुद मानसिफोर फैयो जि मोजांखा सिङाव फैनो मोननानै हाबनो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय बेसे हौवानाय लास्ट गोलदोंलै थ' लोगोफोर शिबसागर बेरायखांनानै फैबाय मेगन मोदै जाबाय आरोना ओरैनोबाबो हरब्रैसो गारि गाखोनाय जाबाय रेगुलारनो
गारमायाबो जाला गगा मोनजोब्बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गुड नाइट बाय बाय